खुलुमबाय दायो नैबे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जुनाय दख'रानि सिङाव थानाय सनापुर गामि बे सनापुर गामिनि एमइ स्कुलनि जिहेतु लांगोनायाव बिथांमोना धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनि जिहेतु दैदेनगिरि बिथांमोना मावथिफारिया बिथांमोना जिहेतु गावसोरनि जोनोम सान बे जोनोम सानखौ गोसोखां जोनोम सान हिसाबै बिथांमोना बेयाव माखासे हाबाफारि लादों बे हाबाफारिनि नुथायखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो नाजागोन आरो बिथांमोना बे जिहेतु धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिया मा थांखि लानानै दिनै हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिथांमोना माबायदि बिथिंजों बे हाबाफारिखौ खुंनाय जादों बिनि सायाव जों बिथांमोननि दैदेनगिरिफोरनिफ्राय जों मिथिना लानो नाजागोन। थांखि हिसाबैथ' जों बिदि थि थांखि होननानै फोरमायजोबनो हाया मानोना जिथु नैबे हाबाफारिया जेब्ला बर'नि जि अलखद बे अलखदखौ संग्रिनानै एनडिएफबि आफादा बै समनि एनडिएफबि आफादा 1986 3 अक्ट'बराव जोनोम मोन्दोंमोन आरो दिनै 3 अक्ट'बराव जोनोम मोननाय लेखायै जोंबो दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि हिसाबै जों दिनै नैबे सनापुर गामि 3 नं सनापुर गामि थरला बसुमतारी गेजेर फरायसालियाव जों बे हाबाफारिखौ खुंनायनि जाहोना नैबे जे जेब्ला 3 अक्ट'बर 1986 3 अक्ट'बराव एनडिएफबिआ जोनोम मोननानै गोबां बर'नि अलखद समाव गसंथेनानै गोबांथार खामानि मावबोबाय फैयै थांनाय 2027 जानुवारि खालि जि मोनसे बर' सान्थि सुक्ति गोरोबथा खालामखांनायनि उनाव 9 फेब्रुवारि खालि आफादा दिजल्भ जाखांबाय जोब्बाय दा जोबदोंब्लाबो जों जे नैबे हाबाफारिखौ जे जों गोसोखांनांगोन बेखौ बे हाबाफारिखौ लानायनि ओंथियानो बेनो जे बे साना अराय सम बर'नि जारिमिनाव रोखायै लिरजानानै थाथों गोसोखांथि महरै बे हिसाबै जों बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दिनै बे हाबाफारिजों लोब्बा लानानै माबा मोनसे सावरायनाय मेलफोर लादों नामा नोंथांमोन? जोङो बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै जोङो माखासे सावरायनो गोनां जों हाबाफारि लादों जे हाबाफारिया बेयावनो दङ जे जोंबो दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि बा बै समनि जों एनडिएफबिमोन बै समाव जोङो आलादा जुदा जायगायाव जों थानानै गोबांथार खामानि मावबोदोंमोन नाथाय जों दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै जोंबो दिनै सासे सिभिल ससाइटि एबा सासे जनसाधारन रायजो बे हिसाबै जों रायजो राजाफोरजों जों गोरोबनानै जों माबोरै समाज जौगाथाय हारिमु जौगाथाय थुनलाइ जौगाथाय बा एभ्रिथिं माखासे सिस्टेमखौ नायनानै जोंबो गोरोबनानै खामानि मावलांगौखौ बिथा खालामनानै जों माखासे बाथ्राफोरखौ रायजो राजाजों सरजाबनानै गोनांथार बाथ्राजों सावरायलायनो जों दिनैनि बे मेलाव थांखि लालायनाय दं। नोंथांमोना उननि समाव माबायदि हाबाफारि लागोन नोंथांमोननि बे बेखौ समा दिन्थिलांसिगोन मानोना जोङो दिनै एकर्ड जानायनि उननिफ्राय एबा जों दिनै दिजल्भ खालामखांनायनि उनावहाय जिथुनाखि जोंहा दिनै गोबांथार बिभिन्न जिल्लायाव जोंनि गासै एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि जोङो दिनै फ्राय ओनसोलाव दानानै दिनै रायजो राजाफोरजों जों सिगांग्रो जों गोरोबग्रोनांगोन आरो जों दिनै गोरोबनायनि असिलायैनो जों दिनै गोबांथार जायगायाव जों दिनै मेल मिटिं खुंदों जों जे दिनै रायजो राजानि गेजेराव जों हाबसनफैफिनबावबाय जे जों दिनै सौफैबाय बे सौफैनाय बाथ्राखौ जों दिनै रायजो राजाजों जों दिनै मेसेज होदों आरो मेसेज होनायजों लोगोसे जोंनि फैबाय थानाय समफोराव रायजो राजानि समाजनि बे ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि अर्गेनाइजेसनफोर दङ बिथांमोननि बिथांखि बायदियै जोंबो दिनै खामानि मावलांगोन बे जोंहा फोथायनाय दङ नाथाय बे बाथ्राफोरखौनो जोङो दिनै फोरमायलायनो थाखाय जों माखासे हाबाफारिफोराव सम नायनानै जोङो डिसिसन लानांसिगोन। आउट अफ बिटिसिनि जिहेतु एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिया दिनै काउन्सिलनि गेजेराव मा थांखि लागोन होननानै सानो? आउट अफ बिटिसिनि जिथुनाखि समायसा बे समायसायाथ' नै दाखालि एसे सिगाङाव जिथुनाखि आसाम एसेम्ब्लि बाजेटआव दैखांजानो गोनांमोन नाथाय माखासे उसुबिदा जिथुनाखि टेकनिकेल उसुबिदा हयथ' दङ खोमा जों दिनै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे बिदान्थे जों नुदों नै एसे सिगाङाव मानगोनां रायजो सभा एमपि बिस्वजित दैमारि साराबो माखासे बाथ्राखौ बुंफोरना होदों नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो गावसोरनि पार्टि लेभेलाव गोबां दान्थे बिदान्थे जालायगासिनो दङ दा बेफोर दान्थे बिदान्थेया निस्सय माबा मोनसे सलुसन जागोन माबा मोनसे बाथ्राया ओंखारगोन नाथाय बे जिथुनाखि बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बा अट'नमास काउन्सिल बे बिला दैखांजायासै माने मा खारनाव दैखांजायासै बेखौ जों स्पस्ट' जों दिनै बुंजोबनो हानाय नङा माखासे टेकनिकेलि उसुबिदा थानो हागौ। नोंथांमोननि बायदिबा माबायदि लाजानो लुगैयो नोंथांमोननि जोंथ' एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि हिसाबै जों थांनाय 2 अक्ट'बर मैयानि 2 अक्ट'बर खालि जिथुनाखि मोनसे गोरोंसा सावरायमेल जादोंमोन बे सावरायमेलाव जों माखासे जोंनि
एक्स एन डि बि वेलफेयार ससाइटि जानानै जों माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायबोदों। बे सावरायनायाव जोङो बाथ्रा होबोदों फैबाय थानाय समाज जौगाथाय, थुनलाइ जौगाथाय, राव हारिमु, गावनि जाथिखौ सेफगार्ड होनो थाखाय जिथु जों बै समाव जिबायदि खामानि मावबोदोंमोन आरोबाव फिन जों ज' गोरोबलायनानै जों खामानि मावगोनखौ जोङो बिथा खालामदों आरो थाखानाय आफादफोरजों सुंग्रिलायनानै जों खामानिखौ मावगोन होननानै जों आसा थिदों। गिबियावनो आङो प्राइम हेडलाइन्स, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड खौरांनि खौरांगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। आं दिनै बे खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो सानदोंदि जोंनि NDB आफादा जिथुनिखि बर' माहारिनि थाखाय माखासे गोबां गोग्लैसोनायखौ बोखांनो नाजानानै अदालगुरिनि अदला खासिबारियाव 1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव जोनोम जादोंमोन आरो बिनि गायसनगिरि आफादगिरिया डिआर नाब्ला रन्जन दैमारिमोन। दा जोङो बे सानखौ गोसोखांथि महरै दिनै एक्स NDB वेलफेयार जानानै फिन जि समावनिखि हारिनि अलखद समाव NDB आफाद जानानै गोबां बिहोमा होबोनानै दुखु खस्थ' हाग्रा बंग्रा सोरखिनानै खामानि मावबोदोंमोन, थिग बै जोहोलावफोर सोरबा मुंख्लं जालांबाय, गोमानानै थाबोबाय, बैसोरनि जिउनि बेसेनखौ गोसोखांथि महरै जोङो लाखिनो थाखाय बर' हारिनि गेजेराव मोनसे आफाद दंमोन, बेनो जाहैबाय NDB। बे NDB आफादा मा अक्ट'आव जोनोम जादोंमोन होनना बुंबा 1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव। बै सानखौ गोसोखांफिननो थाखाय जोङो एक्स NDB वेलफेयार ससाइटि जानानै जोनोम सान महरै खुङाखैब्लाबो जोङो केन्डेल लाइटिं मोनसे हाबाफारि लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायफुंनो होननानै दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो बे गोसोखांथि साना जाहाथे इयुनाव बर' हारिनि जारिमिनाव गोजों जानानै थायो बेखौ मिजिंथिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ खुंनाय जादों।